हाजासे शेयार खालामो जाहाथे सोरबाफोर मिथियैफोरा क्लासनि बागै मिथिनो हायो नै छुटने हैं नै थांखानाय मोनियाव थैनो नामा गुगालांबाय दङ नङा नै खिजि दा मा जागोन नै थैज्लांग्रां जाजोब्बाय मायाव लागि गुगानाय इयो नै नैखिनियाव मोदोम दङ थैग'दो ना मा हामगोन नालाय इखो गुवाखै दे थांबाय थाना माने इयाव अबा नांबा सेस जाखानानैखि सिं सिंनो बेन्डेज बायना दोनसै दे बेन्डेज हर थ' दायो आङो अमा फ्राय खालामगासिनो अमा गोरान ओमफ्रायो माने बे न' गोदानाव आंना फार्स्ट रेसिपि आरोना बेयो अमा गोरान फ्राय थ' दिनै माने मानसि माने आब' मोनाहाय बेलेगनावहाय माने ओंखाम जानो लेंदों ओमफ्राय आं आरो आथिमंगल बायाखै नालाय जोंना ओमफ्राय थांनो मोनानो थ' न'आव साब्रै जागोन आरो जोङो बाबा इथय सासे ओमफ्राय सासे बिमायाव साब्रैल' बेनि थाखाय आं संगासिनो माने न'आव दिनै बारा मानसि गैया आरोना भल जादों ओंखायनो भ्लग स्टार्ट खालामबाय हरावनो माने न'आव साब्रैल' आरोना 10 जन दायो साब्रैल' दङ एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलहाय बरायनाय बावहरबाय आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं थ' आंबो मोजाङैनो दंथ'यो दासान्दे थ' बे भिडिअखौ आङो गोबां बिनानावमोननि रिकुवेस्ट मोननायाव कुइसन मोननायाव आङो भिडिअखौ लाबोनो गोनां जाबाय माने बांसिन बिनानावानो सोंहरगासिनो जे आब' नोंनि काटिं सेन्टारा थागोन ना थाला क्लास खालामगोन ना खालामा होननानै थ' आंबो सोलाबाखैमोन टाइम मोनाखैमोन नोंथांमोनाबो मिथिगोन माने फार्स्ट निउ फेमिलि जायो टाइमफ्रा बिदि मिलायहैया माने हाजारबाबो ना गावनि न' बा गावनि माने जोनोम न' आलदा बिदि फार्स्ट निउ फेमिलि एसे आलदा जायो आरोना बेखायनो आं सोलाबाखैमोन थ' दिनै एसे फ्रि टाइम मोननायलाय आङो नोंथांमोननि सेराव भिडिअखौ लानानै फैबाय थ' क्लासा जागोन माने बरमायावहाय जा क्लास जागासिनोमोन थार्ड बेचनि थाखाय बेथ' जोबनानै थांबाय ओमफ्राय 4 बेचनि थाखाय जायफोरा क्लास लानो गोसो बिसोरनि थाखाय दा एडमिसन जागासिनो आङो नाम्बारखौ होनानै होगोन डिसक्रिपसनावबो होगोन आरो बेहाय स्क्रिनावबो होगोन बे नाम्बारावहाय नोंथांमोना कल खालामबानो जाबाय थ' दायो माने नैयाव सबाइजों अमा गोरान आरोना माने आब'आ संनानै गालांखाबाय माने बेयाव जा खिरिखौ होनांगौ गासैखौबो हेल्प खालामना गालांखाबाय आब' गिदिरा माने जों बिजावजालि साथाम नालाय ओमफ्राय आब' गिदिराहाय गोबां खामानि दंमोन ओमफ्राय बिदि मैगंखौ संना गालांबाय आरो आंखौ नायनो थिननानै ओमफ्राय आब' उन्दैयाहाय बेसर फुदुं माने न'आव आइमोन बिबोन आं बिसोर बेसर फुगासिनो ओमफ्रायो बिसोरनि थाखाय संगासिनो आरोना आरो नाम्बारखौ लानानै डाइरेक्ट कल खालामबानो जाबाय जे आब' आं बिदि क्लास लागौमोन माबायदि डिटेल्सफोरखौ मोजाङै सोंना लाबानो जाबाय ओमफ्राय माने दा जायफोरा 4 बेचनि थाखाय क्लास खालामनो गोसो बिसोर आंनियाव कन्टेक्ट खालाम आरो मोजाङै सोंना लाबानो जाबाय दा एडमिसन सोलिगासिनो मार्चनि 15निफ्राय 20सिम बेनि गेजेराव क्लास जागोन आरो दाथ' मार्चनि 2 जाबाय जायफोरा बरमायावहाय खाथि जायो बेहाय लानो हागोन आरो नलबारियावथ' दंखायो आरो सेन्टारा मोनथाम जानो थांगासिनो बेहायबो अदालगुरि डिस्ट्रिक्ट थाइगिरबारि होनो ओमफ्राय जायगाखौ आङो दा खोन्थाथ'नो हाथ'वा माने बेहायबो जायफोरा जुदि बेनि थाइगिरबारि भेरगाव बेफोर खाथिनि आरोना जेनेबा खैराबारि एरिया बेखिनिनि जुदि सोरबाफोर खाथिनि आंनियावहाय क्लास लानो गोसो कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनि नाम्बारावहाय दानिफ्रायनो माने नाम लागासिनो जायफोरा लानो गोसो डाइरेक्ट कल बा SMS खालामनानै एड्रेस आरो गावबा गावनि डिटेल्सफोरखौ मोजाङै आंनो खोन्थाहरबानो जाबाय अब्लानो आं क्लासा माला जायो बेखौ खबर हरगोन
नोंथांमोना बे भिडिअखौ आं बेनि थाखाय लाबोनाय जाबाय जे गोबाङानो कनफिउज जागासिनो जे हाबा जाबाय क्लास खालामगोन ना खालामा इदि गोबाङानो माने क्लास लानो गोसो आरोना थ' आङो आंनि खामानिखौ आंनि डिउटिखौ मालाबाबो जानगार खालामा मानो होनोबा आंनि खामानिया बेनोखा दा हाबा जाबाबोथ' मोनसे लाइफ सेन्स आरो निउ फिमेल मोनदों बाट निजिनि केरियार निजिनि खामानिखौथ' दोनथ'जायाना थ' आङो अरायबो माने बे खामानिखौ आङो खालामबाय थागोन थ' नोंथांमोना जुदि लानो गोसो आंजों क्लास अब्ला लानो हागोन आसा खालामो बे भिडिअखौ गासिबो हाजासे शेयार खालामो जाहाथे सोरबाफोर मिथियैफोरा क्लासनि बागै मिथिनो हायो थ' शेयार खालामदो आंनि आदा फंबाय बिब' बिनानाव गासिबो आंनि बे भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे सोरबाफोर मिथियैफोरा मिथिनो हायो ओमफ्राय आंनावहाय क्लास लाफैनो हायो माने क्लासखौहाय हाबायाथ' थांनायानो वान उइक जाबाय माने गाबोनसो माने फ्राइडेयावहाय आठमंला ना मा बुङो बेनि उनावसो गासिबो खामानिखौ स्टार्ट खालामफिननो हासिगोन थ' गाबोनहाय न'आव थांगोन फार्स्ट थ' नोंथांमोना आंनि नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आं बिराद एक्साइट न'आव थांनो मोनसिगोनखाय दिनैनि भिडिअआबोथ' आपल'ड होनो लेट जासिगोन थ' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर आसा खालामो गासिबो आंनि नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थागोन होननानै बाय बाय नों गाबोन थांनो गोनांखाय साफा खालामदो नामा टयलेट मा मानो जि गोलैना थाबाय मुस्रायानो गारिफोराव गाखोनो बानायनाय मोनो